बैसागुआव माने सिख्लाफोरजों पिकनिक जानो थांफ्लांगारदोंमोनलां। पिकनिक जानो थांनायाव ओरैबायदि घटना जाहैबाय माने मोसायै मोसायै मोसाबाय बोरै सिख्लाफोरनि खाथियाव मोसानानै लाफ्लांखो सासे सिख्लाया मोसायै मोसायै खरखायबाबो एकदम आखाथिनि सौफैगासिनो हाथायानो थाइनै गानानै दं रायजोफोर। दा मा जाखो हाथाया थाइनै गाबाय नालाय बुनानै थांबाय न'आव। जोंनाथ' आबौ दङ, आबौआ र' डाइलगखौ खोन्थानो होजोब नङा होमबा घटनाखौ। माने न'आव थांबाय, न'आव थांनानै खखाबाथ' बुनानै थांबाय नालाय आबौआ थखन लानानै लामायाव जिरायनानै थाबाय थायो। सोंबाय आंखौ नुग्रोमोना आमा खखाबाय बुनाफोरखौ हुलुमान साइड ओरैबायदि माने आबौआ खराथार जोंना। आं एसे गिदौबो थखनबो लायो बोरैबा थ' होफ्लांगारबा जाना लागोनलै सानफ्लांगारो। ओमफ्राय मा होनगोन मा होना ओइ आबौ गोरोन्थियाव मिस्टेक जाफ्लांदों सिख्लाफोरनि खाथियाव मोसानाया खखाबो सौखिजाना हाथायानो थाइनै बायबाय होनना बुंबाय। बेबायदि बुंदों बोराया। ओंखायनो सिख्लाफोरनि खाथियाव मोसानो नाङा रायजोफोर। आं बे दिननिफ्राय सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसाया दे। आंना रायजोफोर दे खनसे
我的大什么事？सानफ्रोमबो दावराव दावसि बेलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै संसार जानांगौ जाखो नोंसोर मानो बिदि दावराव दावसि लोङै जायै नांलाय खमलाय माबोरै संसार जाखो बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जाखो बेबायदि नांलाय खमलायजोंलाय Biar jihad madung membagai madai dong jihad ni burai benang ulun nang ujangan tu petani kita jihad juga engkau sih sentung lah modal lain lain jin mengarang nunggu apa cerai aku kenal aja bagus